हेलौ लोगोफोर बोरै दङ? नोंथांमोननिसिम आङो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। माने मोनसे बादायारिनि मोजां खौरां आरोना। मा होनो जाय मेथाइ खननो गोसो दं एबा मेथाइ खननो होननानै सानबाय थायो बैफोरनिसिम आं मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों बादायनायनि। फार्स्ट आरो सेकेन्ड देरहानाय आरोना। दायो थाथ'बाय थाला डाइरेक्ट मेन पइन्टआव थांसै। मा होनो दायो आं मोनसे माने टारगेट लादों आरोना। जे टारगेट लादों बे टारगेटखौ नोंथांमोननो खोन्थाना होनोसै। माने भिडिअ एबा माबा रायलायनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा बिग्रोनाय थाबाय। आङो दायो आंनि गोदान स्टुडिअ'आव जोंनि मेथाइ खननो लुबैग्रा लोगोफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों आरोना। बे बादायनायाव मोनसे बादायनाय जागोन। जाय मेथाइ खननानै हरगोन बै मेथाइ खनगोनखौ माने जोङो मोनसे सायख'नाय जागोन आरोना। फार्स्ट आरो सेकेन्ड सायख'नाय जागोन। बेयाव जायहानो फार्स्ट थांनो हागोन बेहा मेथाइ दोंसे खननो मोनगोन। ओमफ्राय आरो माने फार्स्टआ डुवेल मेथाइ खननो मोनगोन आरोना। ओमफ्राय सेकेन्डआ जाबाय सिंगेल मेथाइ खननो मोनगोन फ्रियावनो। ओमफ्राय आं दिनै फाइनालखौ होजोबनो हानाय नङा। माने फाइनाल खोथाखौ आङो गाबोन फिक्स नोंथांमोननि सिगाङाव होफिनसिगोन आरोना। लाइभआव नङाबा बिदिनो भिडिअ बानायनानै आपल'ड होगोन। नोंथांमोना जाहाथे नायगोन होननानै आं आसा खालामना थाबाय। गाबोननि दिनखौ आंनि नामाव नेनानै था। बेनोदि खौराङा आङो मेथाइ खननाय बादायलायनाय लाबोदों। जायना गोसो गुदुं दं एबा मेथाइ खननो गोसो जानानै दंथारो बैसोरनि थाखायनो बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोना आङो। बेयाव बोराय एबा बुरि सेंग्रा सिख्ला बेफोरनि खोथा गैया आरोना। माने बोरायाबो खननो हागोन, बुरैयाबो खननो हागोन, आरो सेंग्रायाबो खननो हागोन, सिख्लायाबो खननो हागोन, बा गथ' उन्दैसायाबो खननो हागोन। बादायनो हागोन आरोना। जायनो बादायनायाव देरहागोन बैनो दोंसे मेथाइखौ अलरेडि फ्रि दामना होनाय जागोन आरोना। नोंथांमोना गोसो गुदुं जायोबा बाहागो लादो। लोगोसे आङो गाबोननिखौ आंनि चेनेलाव आपल'ड होनाय जागोन। बेखौबो होनाय जागोन माने गाबोननिया एसे गोलाव जागोन नालाय भिडिअ'आ दिनै, ओंखायनो बानायस्लाबनो हायासै। गाबोन बानायसै होनना थाबाय आङो। मानो होनबा दिनै फेसबुकआवल' ससेखौ होनोसै होननानै दोनबाय आरोना। फाइनाल खोथाखौ गाबोन फुल क्लियार खोन्थाजोबना होगोन नोंथांमोननो मोखां बिजाबाव। इउटुबावबो होना होगोन। मानो होनबा जेब्लाना फाइनालखौ खोन्थागोन अब्ला नोंथांमोना आंनाव कन्टेक्ट खालामगोन बेखौ आं आसा खालामबाय। दाबो आंनि नाम्बारखौ लानो हागोन 8638990744। आं बेखौ पस्टआवबो लिरनानै होखागोन। माने नोंथांमोना गोसो गुदुं दंबा आंनि नैबे नाम्बाराव फन बुनानै आंनाव रायज्लायहरनो हागोन आरोना। जेबो खोथा गैया बेयाव। माने सोंहरनो हागोन माबायदि ओमफ्राय जास्ट नोंथांमोना आं मोनसेल' लुगैयो, नैबे भिडिअखौ हाजासे लोगोफोरनो शेयार खालाम आरो कमेन्टआव सोंहर। माबाफोर सोंनो गोनां दंबा अनलि आङो बांसिन लुगैदों दि शेयार खालामनाय, माने शेयार खालामनांगोन आरोना। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गासै बाथ्राखौनो मिन्थिजोबनो लुगैदोंबा आंनि चेनेलाव थां, नबज्योति नार्जारि चेनेलाव, आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौबो थुनानै ला। अब्लानो मिन्थिजोबगोन। ओमफ्राय आंनि नामनि स्पेलिंआ जादों NOBOJYTI, नबज्योति नार्जारि। नार्जारिखौथ' बयबो मिन्थिजोबखायो नालाय, नार्जारिखौ बुङाबा जासिगोन। दायो लोगोफोरखौ आंनि भिडिअखौ शेयार खालामगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। नोंथांमोना हागौहाया शेयार खालाम, जाहाथे नोंथांमोननि थाखायसो बे भिडिअखौ बानायनाय जादों नालाय।